हेलौ गाइसमोन आंनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बराय हरनाय जाबाय आरोना नै आलु लेमगासिनो आं गाइसमोन दिनै ओंख्रिया माबा जोंना मा होनो बान्दा कफिजों आलु आरोना गाइसमोन आलुआनो माबा हाखांना नायनाय र' माबायदि नै आलुआनो आलु दस गोजा गाइसमोन नायलाय आलुआनो गेसाव लाब्रा संसै आरोना बेखौ हाना लाग्रोनोसै आलुना आलु दससो हाना लाग्रोनोसै आं आरोना हाग्रोजोबनोसै र' ओंखाम जानो नुबाय दासो गोदौहांदों आरोना खमजोंलाय दा सुनानै लायग्रोनोसै बेखौ सुनानै लायग्रोनोसै गाइसमोन नायलांबाय भिडिअखौ नै लोगोफोर सुनानै लाबाय कबिखौ ओमफ्राय नैबाव जानबाय आरोना नै दा सामब्राम हाखावना होखाबाय आङो थाव होआलासिनो थाव होनोसै एसे जागोन नालाय बारा थाव होला एसे थाव होनोसै बारा एफोरबा दा थावा दुङाखैना आंनि ब्लगखौ आरोना मा मा सङो एम्बु बेदर नागिरना लाबोदो मिथिबाय दा संदों थावा दुंबानो सामब्राम एसे खामबानो आङो बेखौ होना होनोसै आरोना ओंख्रिखौ होना होनोसै दा आङो बेखौ होनोसै नायलाय बेसे बुरजा दं 11 जननि जानाय आरोना बेयो रबग्रोथोंसै आरोना दा खोबथ'नोसै आरोना बेखौ दोनथ'नोसै दसे रबनायनि ओंखामाबो नै जा गोदौहांबाय ओंखामखौ माने खनब्रै खनबासो एरनांगौ गेसा फिसाना जोंनिया बेखायनो एरना होबाय थानांगौ आरोना दा एसे ओरै गोदौबोहांबायबो नालाय दा खनसे एरनानै दोनथ'बाय आरोना बेखौ नङाबा ओंखामा देरजोबा आरोना बुरजा संनायना ओंखामा दा खनसे एरखांबाय आङो खनथामसो एरबावनांगोन लास्टआव गाइसमोन आं बाव हालदै ओमफ्राय चिल्लि पाउडार ओमफ्राय चिकेन मस्ला होबाय बाव खनसेनो होखाजोब्बाय आरो आंना दा ओमफ्राय बिनि उनाव दा आं दसेसो दा दसे उनाव एरनोसै नैबाव दै होनांबायसो नै दै ओंखामा खुनुरुखुमसो जासिगोन बियो मैगं थासिगोन आरोना दै होना दोनबाय जाबाय ने उल्टांलाय फाल्टांलाय खनथाम खनब्रैसो एरबाय आरो आं दा आलुआबो रुइखांबाय एसे आरोना बिनि उनाव दा दै होनोसै दै जाबाय आरोना दा गोदौ होनोसै आरो मोनहोनोसै आरोना ओंखामा जाबाय नै गाइसमोन ओंखामा मोनबाय आरोना नै मोजां जाबाय ओंखामा बै एम्फौ बारसोनानै मोजां जाबाय नै ओंखामा गुरै जाबाय नैहा गोदौगासिनो आरोना दासो टाइम लागोन बे मोननो ना गाइसमोन एम्बु लाबोलायबाय आरोना लोगोफोरा ओइयाव गोदागासिनो र' नायहैनो आरो आं दा एम्बु सिथारदोंलै इयाव एम्बु गोदादों आन्द्रानि एम्बुआ देनजार गिदिर गिदिर जायो नोंथांमोननो देखायगोन आं आन्द्रानि एम्बुखौ बेसे गिदिर गिदिर माबा लानानै ओरै लागायगासिनो दं फिथुनिखौ बोखालै जा गिदिर गिदिर मैगं माखासे बिगुर जिरखांबाय आरोना जा गिदिर गिदिरखा नै एम्बुखौ संसै आं आरोना एम्बुखौ सुनानै लाखादों आं दहायनो ओमफ्राय नै सामब्रामाबो खामबाय आरोना सामब्रामखौ आङो फिसा फिसा दरनैल' लाबाय आरोना आं बानलु गोथां इरि जेबो होआ अनलि बानलु गुन्दैल' होयो आङो संनायाव हाबाय थानो बायोदां ओरै बानलु गुन्दै होगोन आरोना चिल्लि पाउडार बेदरखौ बाव होनोसै एबार बिराद बुरजानो सेरनैसो जागोन आरोना गाइसमोन नायदो माबायदि आं संख्रि होखाबाय आरोना बाव गाइसमोन संख्रि होबाय आं बाव संख्रि होनानै एबार खोबनानै होनोसै आरोना संख्रि होबा थाब दै ओंखारो माने दा खोबना दोनसै बिराद दै दंमोन गाइसमोन दैया रानजोब्बाय आरोना आं दा मस्ला मस्लि होनोसै बेयाव एरबाय आं नै मस्ला मस्लि होनानै आरोना एसे एरनाय दा खोबनानै होनोसै आरोना गाइसमोन
खोबनानै दसे खोबनानै बाव दै होनोसै एसे बिदैया रानबाथाय आरोना एसे खामहांबाथाय दै होनोसै गोदौ होबाय थानोसै बिनि उनाव दै होबाय आं नै माने दैखौ एसे बुरजायैनो होबाय माने आं ना माने एम्फौआ गोरा गोरा नालाय बेखायनो एसे बुरजायैनो होखाबाय आं दैखौ माने गोबाव गोदौ होनोसै आरोना गासिबो मोदोमा रुजोबनायनि आरोना दा दै होनानै दोनबाय आं खोबना होथ'नोसै आरोना मस्ला देनानै लाखानाय दं बेखौ होबाय आरोना मोनबाय आरोना एम्बु जाग्राफोरा ओइ रानखावगासिनो ओंखाम लांगासिनो जा रानगासिनो लासै लासै दंखायो जाग्राफोरा